গরিব দুখীয়া সকলৰ নামত চেংচন হৈ অহা BPF-ৰ আমোলত যিবিলাক আমি চাৰ্ভে কৰি পেলাই চেংচন আহিবলৈ সুবিধা কৰি দিছিলোঁ আহিলে আৰু আহাৰ পাছতো এই অঞ্চলৰ ৰাইজে এইখন গাঁৱৰ ৰাইজে যিমানখিনি পাব লাগিছিল সেইখিনি নাপালে। এইবিলাক কিছুমান অজুহাত দেখুৱাই তেওঁলোকৰ ঘৰবিলাক কাটি কুটি দিয়া হৈছিল। माने बर'खौल' ओंखारनो नागिरबाय थायो दा जायगा जायगा बर'खौ ओंखारदोंबो बे प्रमद बर'नि सरकार फैनायनिफ्राय गोबां जायगाफ्राव बर'खौ ओंखारदों न' बां सावनानै ओंखारदों। नोंसोर बे मानसिफोरनि जिउआ जेबो गैखाला बे मानसिफोरनि गथ' गथायफ्रा जिबन जाखाला जेब्ला बे मानसिफोरनि फिसा फिसौफोरखौ नोंसोर गोदना सेटे सेटे बुथारजोबदो फेरेंगामोन आं बे बाथ्राखौ बुंनो लुबैयो। प्रमद बर'मोन नोंसोर ओरैनोबो बोसोरफ्रामबो एंखरजार्स माबा माबि होननानै गावथारलायगासिनो दं एखेबारे सोरबा न' बां सावनाय सोरबा गावथारनाय बे खालामगासिनो दं जे खालामदो नोंसोर बेखौ खालामनाया स्रा जाथोंसै जोबथोंसै समयसा आरो दिनै रायजो राजाखौ खावनो लुबैदों बे हाग्रायाव थानाय ओनसोलनि रायजो राजाफ्राबो नोंसोरबो गथायहैदो बिसोरनो बे फेरेंगामोननो प्रमद बर'मोननो गथायहैदो। रायजोफोर खुलुमबाय फिथांखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय। रायजोफोर दिनैबो आङो आरोबाव मोनसे भिडिअनि सोमोन्दै बाथ्रा बुंनो सानदों। नोंथांमोना नुखाबाय ससियेल मिडियायावहाय जायनि मुङा दावराव देख्रेब। बिथाङा दिनैहाय UPPL खौ दाय होनायखौहाय जोङो नुनो मोनदों। माखासे बिथांनि बुंनायखौ आङो गनायदों नाथाय माखासेखौ आङो गनायाखै। जोङो बयबो मिथिखाबाय हाग्रा बिफाननि मन्त्रि रन्जित बसुमतारी सारआ बिथांनि सायावहाय नायबिजिरनाय जागोन होननानैहाय नंगौ निस्सय नायबिजिरनांगोनानो। आङो रन्जित बसुमतारी सारमोनखौहाय गनायो बिथांमोननि सरकारखौहाय आङो गनायो। BPF खौबो आङो सिगां गनायोमोन नाथाय जे BPF पार्टिया जोंनि बर' हारिनि थाखाय जौगानायनि लामा माब्लाबाबो बानायनानै होनो हायाखै। BPF सरकार दानाय समावहाय जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय मोनसेल' नेशनेल पार्क दङमोन बेबो फलं थफं लेथेर फेथेरसोमोन रायजोफोर। बेबो कन्टिनिउसलि खालामनानै होजायाखै। जेब्ला UPPL पार्टिया देरहादों बे समनिफ्रायसो बे नेशनेल पार्कआबो सोलिदों। दा बेफोरखौ जोङो गासैखौबो नायोब्ला अब्ला जोङो UPPL पार्टिखौ गनायनांगोन रायजोफोर मिथिबाय दा। UPPL पार्टिया बर' हारिनि थाखाय माखासे मोजां खामानि मावनो डिसिसन खालामदों नाथाय अपोजिसन पार्टिनि मानसिफ्रा बेफोर खामानिखौहाय डिस्ट्रय खालामना होनो थाखाय बर' हारिनि रायजो राजाफोरनि सिगाङावहाय हाद्रि सारफावनानैहाय बाथ्रा बुंदों। जेरै दावराव देख्रेब बिथां दावराव देख्रेब बिथाङा नुनायखौ नुवाखै होननानै बुङो, मावनायखौ मावाखै होननानै बुङो, जानायखौ जायाखै होननानै बुङो, खालामनायखौ खालामाखै होननानै बुङो। बेनो जाबाय नामा रायजोफोर BPF पार्टिनि अपोजिसन पार्टिनि साननाय हनाय आखल आखुआ? बहा नुखो दावराव देख्रेब बिथाङा UPPL देरहाजेननायनिफ्राय हाग्रानि मानसिफोरखौ गावथारबाय थानाय? बहा नुखो बिथाङा हाग्रानि मानसिफोरखौ बुख्रुब सुख्रुब खालामबाय थानाय? माब्लाबानि समाव गोरोन्थियावहाय खनसे जानानै थांबाय बेबो जेब्लानाखि सरकार दाजेनदों बै समावहाय अहंखार माखासे मानसिफ्रा गोदान पार्टि दानो ओंखारनायावहाय गावथारजादों बेखौलाय जों बयबो मिथिखागौ। अब्ला दावराव देख्रेब बिथाङा सासे गोरों जानानै बे बाथ्राखौ माबोरै बुंखो दे गावथारबोबाय थादों? गावथारबोबाय थादों होननायनि ओंथिया मा जाखो? अब्ला UPPL सरकारा दाजेननायनिफ्राय लानानै दिनैसिमबो मानसि बुथारगासिनो दङ नामा? गुलि बारुद सिलाय बारुदनि सोदोबा जोंनि बिटिआरआव खोनागासिनो दङ नामा? अब्ला दावराव देख्रेब बिथांनि बायदिब्ला बिसो जागोन। बेनिखायनो आंबो सानदों दावराव देख्रेब बायदि सासे गोरों मानसियानो बेबायदि बाथ्रा बुङोब्ला अब्ला बिनि सायाव बिजिरनाया जाथारनांगोन। साबेसे मानसिखौ गावथारखो आरो सोर सोरखौ दासिमबो बुख्रुब सुख्रुब खालामबाय थादों नैबेखौहाय बिजिरनांगोन दावराव देख्रेब सारनि बुंनाय रावखौ लानानै। हगारनाङा रायजोफोर UPPL सरकारनि दैदेनगिरि सारमोन CM प्रमद बर' सार, रन्जित बसुमतारी सार, नोंसोरो माब्लाबाबो दावराव देख्रेबनि बेबायदि बुंनाय रावखौहाय निमाहा होनाङा। बांद्राय जाबाय, अभार जाबाय। जानो हागौ रागाजों बुंदों, जानो हागौ बिथाङा सानस्लाबनो हायियावबो बुंदों, नाथाय न' कनसिडार दाहो, मालाबाबो कनसिडार दाखालाम। बिनि रावखौहायनो खोनासंनानै
गामियाव थानाय माखासे मानसिफ्रा थौले गोसो सानग्रा मानसिफ्रा फोथायनानैहाय येस होननानै सानगोन मिथिबाय दा बियो सासे दैदेनगिरि दावराव देख्रेबा 2012 मायथाइयावहाय BPF पार्टीखौ नागारदों होननानै बुंदों नाथाय दिनैसिमबो 95% BPF आवनो दङ दावराव देख्रेबा मिथिबाय बे बाथ्राया नंखाय नङा बिनि मोदोमासो BPF खौ नागारदों नाथाय गोसोआ नागाराखै नोंसोर सोरबा नुदों नामा UPPL सरकार दाजेननायनिफ्राय लानानै दिनैसिमहालागै BTR आवहाय सिलाय बारुदनि सोदोब बहाबा खोनादों नामा बहाबा हारिजों गुबुन हारिजों दावहा नांनाय दानलाय सुलाय बुथारलायनाय होसोलायनाय खोनादों नामा दा बेखायनो आं बुंदों नंथारै बाथ्राखौहाय नंगौ बुंग्रा बै समाव गावथारग्लुंनायखौहाय गावथाराखै होननानै बुंबाय गावथारनि बोथोरखौसो गावथारग्लुंनाय होननानै बुंबाय दावराव जानायखौसो दावराव जायाखै होननानै बुंबाय माबायदि मानसि बेफोर मानसियालाय दे बुंलाय रायजोफोर गोजोन गैयैखौ गोजोन होननानै बुंग्रा गोजोनखौहाय गोजोन गैयै होनना बुंग्रा सान्तिखौहाय असान्ति होननानै बुंग्रा असान्तिखौहाय सान्ति होननानै बुंग्रा बेनो नामा रायजोफोर BPF पार्टीनि सापर्टार्सफोरनि साननाय हनाय गियान आखल आखुआ जोंथ' नुगासिनो दङ हाग्रामा महिलारिया गोजोन संसार दादोंमोननो गोजोन रायजो सालायदोंमोननो बबे खिबु मेगनावहाय गोजोन संसार दानाय नुबोखो हाग्रामा महिलारिखौ बहा डेभेलप खालामनाय नुबोखो हाग्रामा महिलारिखौ दा बेखायनो आं बुंबाय थादों बर' हारिया आन्दायबाय बर' रायजो राजाफ्रा आन्दायबाय बबे दैदेनगिरिनि खौरांखौ खोनासंबावनो बबे इउटुबार्सफोरनि खौरांखौ खोनासंबावनो सोरबा सोरबा इउटुबाराथ' बे गोजोन गैयै थासारिखौनो मदद खालामनानैहाय जानला मोनला बाथ्रा बुंनानैबो होयो सिनियर इउटुबारफ्रानो जेब्ला अपोजिशन पार्टीनि माबा मोनसे मोजां हाबा नुयो अब्ला बाख्नायनाया एम्फौ बायदि जोम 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 खारसोमलायो बेबायदिसो जों नुगासिनो दङ नंमारगौ बर' हारिनि गेजेरावहाय मोजांखौसो गाज्रि होननो गाज्रिखौसो मोजां होनमारो उल्थासोमा जोंनि बर' हारिनि साननाय हनाया आसरितसो जायखौ बुङो गुबुन गुबुन हारिफ्रा बर' खिब' खर' बेनो नामा जोंनि बर' हारिनि आखल आखुआ बर' खिब' खर'आनो नामा जोङो बर' नालाय खर'आबो बेयाव थानांगौ खिब'आव थानो नाङा रायजोफोर साननो हनो रोंनांगौ दिनै जोङो नुनो मोनदों नेशनेल पार्क बानायनायनि थाखाय 5 तारिख ना 6 तारिखआवहाय भारत सरकारा अलरेडि डिक्लेयार होनानै होबाय पारमिशन होबाय सिखोना जाहार हाग्रा बानायनो थाखाय दा बिनि सिङावहाय थानाय जेसेबांनाखि रायजो राजाफोर दङ बिसोरखौथ' बख'खानांगौखा लेखा जादों जायाखै जादोंब्लाबो जायाखैब्लाबो बे नेशनेल पार्कनि आन्डाराव थानाय मानसिफोरखौ बख'खानांगौखा बख'नानैहाय ओरैनो गारहरनांगौ बेखौबो आं बुङाखै बिसोरखौ मोनसे जायगायावहाय राहा खालामनानै होनांगोन आरो बेखौबो होखादों बे सुबिदाखौबो होखादों अब्लाबो मानो जोंनि बर' हारिनि रायजो राजाफ्रा इसेबां असान्ति गनायनो हायै बुजिनो रोङै जाखो दे बुंलाय माखासे मानसि दङ मिथिबायनो थुनानै होग्रा बेनिखायनो बेबायदि दावराव जादों मोजाङै मोजां गनायलायोब्ला मोजाङै मोजां मिलायलायोब्ला जोंनिल' डेभेलप जाथोंसै होननानै साननोब्ला बेफोर थासारिया जायोमोन नामा निस्सय जानाय नङामोन जोंहाथ' हाग्रासो रायजोफोर फरेस्टनि हाग्रासो कर्नाटका बायदियाव फै नोंसोरो फाट्टा जाखानाय हाखौनो हगारनानै होनाङो फिसा लामानि थाखायनो हगारनानै होनाङो BBMPआ बिसोरनोहाय फैसा होनानैहाय गुबुन जायगायावहाय न' लुनानै थानो होयो हाबो दिन्थिनानै होबावा गाव गावबागाव बायनानैसो लानांगौ जोंनाथ' जायगाबो दिन्थिना होखानाय दंबावोसो आरो रांबो होबावदोंसो बे राङाथ' होखानांगौखा जायगाखौथ' होखानांगौखा बेथ' सरकारा बेखौ मावखानांगौखा दा बेसेखिनियावबो गनायाब्ला अब्ला बेखौहाय मा बुंनांगौ दे होनलाय माबा मोनसे पार्क थायोब्ला माबा मोनसे टुरिस्ट सेन्टार थायोब्ला अब्लासो इक'नमिक्सआ जौगानायनि लामायाव फैयो दा बेसेखिनिखौ हाग्रामाया बुजियो BPFनि दैदेनगिरिफ्रा बेसेखिनिखौ बुजिनो रोंदों सासेया जाहैबाय रबिराम नार्जारि बिथाङा
बाथ्रा बुंनायनि सिगां इन्टारनेशनेल इउटुबार आलफ्रेड बिथांनिफ्राय सोलोंनानै लानाया मोजां। आरो जुदि मिथिथाराखैब्ला मुलुगावहाय एसे ट्रेभेलिं खालामनाया मोजां। रुबिराम नार्जारि नोंथाङा डेभेलपनि सोमोन्दैनो जेबो बुजिया, ओरैनो सरकाराव थानानै गाव गावनि उदैखौ फिसिनो, गाव गावनि धोन सम्पतिखौ बारायनो बेखौल'सो टारगेट खालामो बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा। मिथिबाय दा? बै समावनो इसिबां मोजां ग्रोम ग्रोम नेशनेल पार्कबो बानायनो हागौमोन, टुरिस्ट सेन्टारबो बानायनो हागौमोन बिपिएफ पार्टिया। मानो बानायाखै? मानो गाव गावबागावल' साहा बागान गिदिर गिदिर बानायनानै लाया? मानो गाव गावबागावल' हा बुथुमनानै लाया? प्रमिला रानी ब्रह्म नोंथांमोन बायदिया मानो हाग्रा बिफाननि सासे मन्थ्रि जानानैबो नेशनेल पार्कनि सोमोन्दै जेबो साननो रोङाखै? बेनो बर' हारिनि जौगानो रोङि सरकार दानाया। मिथिबाय दा? दिनै इउपिपिएल सरकारा बर' हारिखौहाय गोजौआवहाय थिखोनो थाखाय, बर' हारिखौहाय बयजोंबो सिनायनो थाखाय खामानिखौ मावदों। बेखौहाय नायनो बादों। दा रायजो राजाफ्रासो बुजिनाया मोजां। सरकारखौ जुदि इउपिपिएल सरकारखौ हारसिं देरहाहोयोब्ला अब्ला आसाम गभर्नमेन्ट डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि आथिं खुलुमनांगौबो गोनां जानाय नङा। दिनै इउपिपिएल सरकारा मोनथामजों ज' जानानैसो देरहानाय जादों आरो बेयावबो इउपिपिएल सरकारानो खमसिन जानानै देरहादों। दा बेखौ नुनानैनो जोङो बुंनो हायो दे आसाम सरकारनावसो आथिं हमनानै खुलुमनांगोन। बिनि मेन जाहोनासो, दायनिगिरियासो अपोजिशन पार्टी हाग्रामा महिलारि। गावसोरबो देरहाया गुबुन पार्टीखौबो देरहाहोआ। दा जेरैहाय गोदान पार्टी दानो नागिरदों, बिसिनि थांखियाबो बेनो, जेरैबाबो इउपिपिएल पार्टीखौहाय डिस्ट्रय खालामनांगौ। जों देरहा दा देरहा, बिपिएफ देरहा दा देरहा, जेरैबाबो इउपिपिएल पार्टीखौ डिस्ट्रय खालामनांगौ। मेन थांखिया बेल'सो। डिस्ट्रय खालामनाय माने गुबुन पार्टीया देरहानाय। आंलाय बुंबाय थाखादों, बिजेपियाबो बिटिआरआव बिबार बारोब्ला, बिटिसिखौ दखल खालामोब्ला अब्ला बर' हारिफ्रा हाजारब्लाबो दुखु सहायनांनो गोनां जागोन। बे बाथ्राखौ आं बुंबाय थाखादों। नायलांदो, इलेक्सना फैगासिनो दङ। सेप्तेम्बर दानाव जागोन होनदों। माब्लानि समाव जागोन बेखौथ' जों मिथिया, बबे थारिखआव। नाथाय नेनानै थाब्लानो जाबाय। रायजोफ्राबो साखाफारा जादों, सोर सोरनो भट होथावना, सोर सोरनो भट होनांगौ आरो सोरखौ भट होयोब्ला जोङो मोजाङै रायजो राजाफोरा सुखु गोजोनै रायजो मोनजागोन, बेखौहाय टारगेट खालामनानै भट होलायबानो जाबाय। गोजोनथोंसै जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय। बर' हारि जै जाथों, जै बर' हारि।